हाल संग्रिन थेमा गैयालै ओइ थिरानदो भितराव सोरबा रानदो खामा मोनियाखै आं रानग्रायाव गैलालै संनायाव एसे संबाय आघोन फोरबोनि बोथिसे गासैजोंबो गासै रायजो राजाफोरानो ज'है बोथिसे जादो बानलु रानग्राया मोजां रान दहायनिफ्रायनो बानलु बिगासिनो भाजाबो नांगौ भाजा होनो हाला मनि मा भाजा होबावो नोंलाय ओइ ओइ म भाजा होबावनो आन्दालै नोंलाय सिगां जाजोबग्रोलाबाय नालाय बेनोथ' जाबाय दा र'लाय आलासिया मनि आलासि सिनायासै आङो खोनाबारि खाम मोनियाखैनोलै मिथिबा ओइथिं खर'थिं खाम मोनियाखैनो नोंसोरलाय जोब्बाय न' खोननै खोननै मोना ना खोनसे खोनसेल'खासो ना मामोन बिमानि गोजा नै मोनफैबायबा ओंखामा दे गोथाव जादोंबा गोथाव जायाखैबाबो गोथाव जादों होननांसिगोन आरो आघोन फुजानि गासिबो ज' बोथिसे जानाय बेसेबां रंजानायनि दिन ना साम'आ दान जाग्रोबायना साम' माने सिसियाव जाग्रोखो राज फुजा नायनो थांगोन राज फुजा नायनो थांगोन जायामोन समबाजी जल्दी जाखांबाय ने मोजां जाग्रा माइरं होबाय र' होनि ओंखामा जोबसै नै ना मिरामिस अमा बेदर अनला खारैयाबो थोगोन ना थोआलै आंबो सादा होननानै बोरै आथिखानसैलै बबे बबे गामिया मा जादो मा मैगंदो जादो मिरामिस जादो ना बोरमा बेदर जादो ना अमा बेदर जादो खोन्थाहर नों जादोना जायाखै ओइ नों जादोना जायाखै समबो Hei, bro, biar sisa dulu. Sisa ikut tuh. Nah, kusam ya. Ang songreo sih deh, songreo. Getau zabu zabu. Mairunga. Kaman gila roh.